खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 1 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोसोखौ उरां फारां मोनगोन, खामानि मावनो गोसो गैयै जागोन, साना एरैनो बारलांगोन। वृष राशि फालांगियाव मुलाम्फा जासिगोन, मोननो गोनां रांफोरखौ मोनफुंनो हागोन, नखराव गोजोन थासारि फैगोन। मिथुन राशि आखायाव मोजां खाबु फैगोन, गिदिर सुबुंफोरजों खामानि मावफानो हागोन, गोदान माबा मोनसे सोलोंनो हागोन। कर्कट राशि नखराव जेंना नुजाथिनो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन, दुखु दाहाजों साना बारलांगोन। सिंह राशि गोबाव समनि बाथ्राफोरखौ गोसोखांगोन, रादाय खानाया बायनो हागौ, गोसोखौ गोरा खालामनांगोन। कन्या राशि गोबाव समनि आंगो लोगोखौ लोगो मोनगोन, मोजां सम बारहोनो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। तुला राशि बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, दावराव दावसि गोरोन्थि बुजिनाया जोबलांगोन, गोजोन सान्थियै अनलायनानै थानो हागोन। वृश्चिक राशि गोजाम लोगोफोरा सुथुर जानो हागौ, लामा दावबायनायाव जेंना नुजाथिगोन, सुथुरनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम। धनु राशि गाज्रि सान, थासारिया गोब्राब जागोन, दावबायनायाव हेंथा फैनो हागौ। मकर राशि मोजां खामानि मावनो थुलुंगा मोनगोन, सानखौ मोजाङै बारहोनो हागोन, थांखियाव सहैनो हागोन। कुम्भ राशि जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन, गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम, जेंना नुजाथिनो हागौ। मीन राशि जिउनि गोजोननायखौ मोनगोन, थांखियाव सहैनो हागोन, बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ सादु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।